नङा बे फिथाइखौ ओमफ्राय बिराद जाबाय फानबाय बे गोजौनिखौ दोनबाय नामा फिथाइखौ दोनफेरबाय दोनाखै गाहायनिखौल' दोनो ना गाहायनिखौल' दोनदों फानहरनाया गाहायनि गोजौनि गासिबो फानजोबो ए फानजोबखायो ओमफ्राय नोङो गोजौनिखौथ' दोननो हाया बारा गोबाव जाखायाखै बियो दासो 3 बोसोरनि सुट जादों ओमफ्राय बेखौबो नोङो अबा बानायदों होनदोंमोन ना बागान गायदों बैयावबो ए खयस' दालसो गायखो बावहाय 700 दालसो जाबाय दां जोंनि रायजोनिखौ क्लाबनि क्लाबनि आंनो प्रेसिडेन्ट नालाय आंनो नलेज होनानै आं गायहोनाय जाबाय मोजां जाबाय आयौ 3 केजि 3.5 केजि एसेल'सो खम थोबसेयावनो 3.5 केजि नै लाबाय दा खय केजि लाखो आं 2 केजि जाबायलै 2 केजि लाखाबाय नै 4 केजि लाबाय थाखा पार केजि दैलि 100 केजिया थांखायोनो आरो फायखारिफोर फैनानै खाफैबावो बादामालिबो जाथोंसै मानसिबो जाथोंसै नामा नै गिदिरखा एकदमबारे आपेल फिथाइ बायदिखा नै गैयाबाबो 50 ग्राम 40 ग्राम जागोनदां थाइसेयाव ए बरिया खनसेबो खायाखै होनदां ना खाथ'वाखै दासो रिलिज हेलौ गाइस वेलकाम टु डियार फार्मिं आसा खालाम बयबो थिगैनो दङ जों दिनै मोनसे जायगायाव बैग्रि बागान नायनो थांगोन स' दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ दा सोर सोर थांनो नागिरदों गिबियावनो बिथांमोनखौ नायग्रोदो दङ बाजै बैग्रि बागानाव थांनो नागिरदों जोंहा बेरायनो आरो ओरैजाय दङ नै ब्रादार आरो दा बै गामिनिफ्राय सासे गाखोफाबावगोन स' भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्रायो नायना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आसा खालामो नोंथांमोनहा नायना मोजां मोनगोन होननानै आदाना जुखाम बागाना एसे न'आव जानो आन्था गायना लाबाय दा फैगासिनो नै आदायाव थांफागोन नालाय वेलकाम फैद' नायनोसैलाय एसे इनफरमेसन लायनोसैलाय नामा गाखोलायजोब्बाय दा थांसै नै बिदायाबो सफैबाय आदा एसे इनफरमेसन लाहैसै बोरै गायो मा हासार होनांगौ माबायदि प्रडाक्ट खालामनांगौ मारै सेलिं खालामनांगौ गासिखौबो सोंबोजोबसै बैग्रिनि सोमोन्दै स' नायलांबाय थादो भिडिअखौ जायगाया बेलाय नै सफैबाय नै खान्थाला माथो हावासियाव गायनाया बारा मोजां जायालै नैबे फिथाइ थायाखै दाबो बै साइडना औ बेनो सफैबाय जों नै खान्थालबो दङ नायलांसै बेनिखौ माबायदि जाखो खान्थाला ओंखारद' आरो नोङो बे गिदिर देरबा थिखांना लांबाय आरो आदार होफैनोसै सप्ताहे आदार होफैबा औ जानो मोजांथार नोंसोर लांनो नांगोनदां क'क्राझार कफि जानो ब्रकलियाबो 1.5 केजि गाहाम जादों ओमफ्राय हाथायावनो बायाखै माने गिबाय आरो बेखौ दाउ खिनि हासारनि आरो एलायथो नुबाय देनजारलै ओमफ्राय नैबे आं बाव जोगोनार फोजोबदोंमोन आगोलाव ओमफ्राय बिराद जादोंमोन आरो जानायालाय लोमजा जोगोनारा हायाथ' नैबे ससेनिफ्राय बै ससे गेलेफिननोसै हाया हास्लाबा बिदिनो सुखुलायबायना माने बे आमलाय बागाना नोंनि आदानि औ गारबाय बे लोगो बिबार फैखायो बिलाइजों बारजोब्बाय आरो बेखौ हरनो मोनखांबाय आमलाइखौ हरनो मोनाखै 3 बोसोरसो थायो होनो देग्लायजों 3 बोसोर जाबाय आरो 3 बोसोर जा खायफा थाइनैल' थादों आरो खान्थाला फिथाइ गैला नामा आदा लांफैयोलै ना बेखौ हरखांबाय बे बिफांनिखौ जों माने ओरैनो फायखारि हराखै खान्थालाबो दा थिनालि औ दाल हिसाबै लाङो दाल हिसाब फानदो आरो आच्छा बांसिन मोनो दाल हिसाब फानदों बेसेबां लांखो 50 थाखा 60 थाखाखौ मोनो
केजि हरबा केजि मोननाय नङा खम जागोन आरो केजि हरबा खाबाय बहुद खाबाय मोजां खाबाय नै आदा खान्थाला नायफैद' फिथाइखौ दोननांगौबा लाखिनो हानाय नङा बे फिथाइखौ ओमफ्राय बिराद जाबाय फानबाय बे गोजौनिखौ दोनबाय नामा फिथाइखौ दोनफेरबाय दोनाखै गाहायनिखौल' दोनो ना गाहायनिखौल' दोनदों फानहरनाया गाहायनि गोजौनि गासिबो फानजोबो ए फानजोबखायो ओमफ्राय नोङो गोजौनिखौथ' दोननो हाया रोदायाव थायग्रासो माथो खान्थाला बिदिनो जाहैबाय रोदा गोजौ गाहाय थाइजौबो हनै बिसि मोजां थाइबोलै सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्रायनो जाजेननो मोनदों आरो माबा थाइजेननाया मा समनिफ्राय जेनेबा गायजेननायनिफ्राय बेसे गोबावनिफ्राय दोना बेखौ प्रडाक्टखौ 1.5 बोसोरजों थाइदों 1.5 बोसोरजों थाइदों सिंनिफ्राय बिबार बारदों ओमफ्राय सेलिंआ 2 बोसोर फुरा फाननो मोननाया 2 बोसोर फुरा जाबाय बारा गोबाव जाखायाखै बियो दासो 3 बोसोरनि सुद जादों ओमफ्राय बेखौबो नोङो अबा बानायदों होन्दोंमोन ना बागान गायदों बैयावबो ए खयस' दालसो गायखो बावहाय 700 दालसो जाबाय दां जोंनि रायजोनिखौ क्लाबनि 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 आंनो प्रेसिडेन्ट नालाय आंनो नलेज होनानै आं गायहोनाय जाबाय आरो मोजां जाबाय जोंना बेनो आंबो गायदों नालाय आवगोल जों फैबा जा दंमोन बेहाय बैग्रिया जेबो जायाखै बे जानाय बहुद टेस्ट बरिया खुसेर बिदै बायदि नै फिथाइया डिसटेन्सखौ 10 बाय 8 हासाराथ' बे माबाखौ दाउखि हासार होयोबा दस्रा होबावनांगोन नामा होदेरबावनांगोन गोबोरखिफोर मेरला दंबा होलाबाय मिक्स गोबोरखियाथ' बोसोरसे थायो बिनि भेलिडिटिया जेबो खहा गैया ओमफ्राय बेखौ जोंहा बोसोरसे थांनाय 1 इयार थांनायनि उनाव बेयाव हास'नानै होनाय बायदि खोन्थायो मानसिफोरा बे हासुजोबनायसो बेखौ आं दानख'ना गारथारनायमोन बेसेबांसो हाइटआव हास'यो नैबे बेसेबांसो हाइटआव हास'यो बेखौलाय बेसेबांसो हाइट 2 फुटसो गोजौ दोन नामा ना बेसेबांसो गोजौ हास'यो 2 फुट गाहाम नाङा जौद्रायगोन ना देनावनो हास'बाय थानांगोन ना बेसेबां हास'यो 1 फुट फार्स्टआव हायोबाथ' गाहायानो मोजां 8 इन्सि 10 इन्सि बेनिफ्राय बेनि ब्रान्सखौ माखासे बासिनो गारो ना गासिबो दोनो ब्रान्सखौलाय बांद्राय बे हास'खांनानै बांद्राय ब्रान्सखौ बांद्राय दोनोब्ला नोङो हाबनो जायगानो मोननाय नङा माखासे गारनांगौ जायो दा बेखौ नै हाबथावा नै 10 बाय 8 ना बे होमबाबो नांगौ हायोबा 10 बाय 10 10 बाय 10 आनो मोजां जागोन बरिया जागोन आरो नोङो 10 बाय 10 बिगायाव बेसेबांसो जागोन आदा आइडिया आं 230 दं गायदों पार बिगा नोंनियाव बे मेजारमेन्टजों 80आनो बहुत जायो आरो बिगायाव 180 जायो औ 200 180आनो बहुत जायो आरोखि आंनिबा आंनि प्रेक्टिकेल मोननाय हिसाबै आरो मालायफ्राथ' ओरैबायदि खालामो बेखौ खुनुरुखुम बोसोरनैल' जायो ओमफ्राय फांसे दानख'ना गारजोब्बाय आरो गेसें जालायबाय बैनि प्रडाक्टखौ लालायबाय फार्स्ट टाइमावथ' इसेबां जाया नालाय बाव मैया खादोंमोन आरो गोमोन नेट इरि होनाङा दा एसेल'बा होनांगौलै एसेबा होनांगोन नोंनियाथ' जाबाबो जाख'लायनो हाखाया जाबाबो जाख'नो हाया नै बेना बादामालिबो जाथोंसै मानसिबो जाथोंसै नामा नै गिदिरखा एकदमबारे आपेल फिथाइ बायदिखा नै गैयाबाबो 50 ग्राम 40 ग्राम जागोनदां थाइसेयाव नैबे दै सोनायनि बेबस्थायानो गैया होमबाबो जायोना होमबाथ' मोजां आरो नों मालसिं थालसिं होआबाबो जायो दा आदा मालसिंबो नाङा दैनि बेबस्थाबो नाङानो अनलि हासाराबो गोबोरखि बेफोरजों जाबाय
फिसखौबो लांसिनो गथ'खौ बायनानै आरो मालसिं बायनांगौबा डाबल खरस जाबावो मालसिं बायनांगौ बिराद फैसा थांबावोना मालसिंखौ बुङा माथो हनै ओरैबायदि थाइबायलै हनै हाग्राफोरखौ साफा खालामफेरखायाखै दा सिगाङावल' ना उसुबिदाया ओरैबायदि मोनसे जोख्लोबग्रा बानायना लानांगोन नोङो हायाव माबा साइडआव थाङैनि बिफाङाव नाङैनि गोरलै समाव गोरलै समाव एसे गोरलै समाव बा जोख्लोबग्राखौ मा स्टाइलनि खालामो आदा थिंजों बानाय नामा खोब खोब सोबग्रा फाथो बस्थाखौ ना माखौ बानायो जाबाय खादो निलु बेस्ट क्वालिटि खालि नै जेराव नायो बेयावनो फिथाइ गोजा हासाराबोथ' मोनथिखाबाय दा हासाराबो मिथिजोब्बाय हासार होदो हासारा नोङो दाउखि हासार गोबोरखि हासार बेफोरखौ होबानो जाबाय जों सोंनानै लानाय जाबाय ओमफ्राय गायनाया जाहैबाय माबा नैबे आदाना बेसेबां होनदोंमोनलाय डिसटेन्सआ नैबे ना 8x10 गायदोंना आदाया 8x9 होदों आदाया ओमफ्राय दा मेनलि गायथारोबा 10x10 बा मोजां जागोन आरो मानो होनबा नै बिलाइआ देन्जार जोख्लोबलायो नालाय बेनि थाखाय गुवार गायोबा मोजां डिसटेन्सआ मेनटेन जागोन स' आरो माबायाबोथ' नोङो बे सिङाव मालसिं थालसिं होआबाबो सोलिखायो जाहैबाय फुरा हाग्रायानो नै माबा जाखाया खिन्थु फार्स्टआवल' एसे गाहायाव बेखौ ओरै बाउन्डारि माबा बस्थाफोरजों होथेनानै बेहाय हाइजेक सारना होनाय जाबाय ओमफ्राय ओरैनोथ' जेबो मालसिंबो गैया आरो दैनि बेबस्थाबो गैया नैबे ना दैबोथ' होआ होनदोंना स' दै होनो हायोबा एसे साबसिन जाबावगौमोन ना खिन्थु ओरैनोबाबो नै बिराद मोजांखा जेवखा नै दै होनो हायोमोनबा साबसिन थाबायगौमोन दै होनो हायोबा बरिया जाबावगोन आरोना बेनो कन्टिनिउ माने माबा थाखायो आरोना फायखारिफोर ओरै बायनानै लांफैग्राफोर खा आरो लानानै थां ओरैबायदि गायनो गोसोबा नोंथांमोनहा गायदो बिगायाव गासै 180टा सोआनो बिराद मोजां जायो होनदों 200टा सोबाथ' बांद्रायबावगोनसो 200टाबो होनो हायो खिन्थु नोंनि मेजारमेन्ट लानायनि सायाव जाहैसिगोन आरो 10x10 गायदो मोजांसिन जागोन डिसटेन्सआ मानो होनबा बिराद जायो नालाय माबाया बिलाइआ सिथाबलायो आरो बेनि उनावथ' बे प्रडाक्सन जोबखांबा बेखौ हास'नांगौ जाहैबाय गुदियाव मटरखौ नायदो अयथासार फिथाइ दङ फुरा बे दाउखि हासारनि चमत्कार ना मा होननांगौ बेखौ फुरा मानसिफ्रा सानगोन फुरा मेडिसिन होनानै थाइहोदों नाथाय नायदो नै ओरैबायदि मोजां जायोना दाउखि हासारजों हे हास्लाबा गोबोरखि हासाराबो हास्लाबा माबायदि मोनखो आदा खान्थाल संनानै बिराद मोजां मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय आं माने बिदि प्रडाक्ट जायोबा माने मावबाय थानो गोसो जायो माने बेफोर खेथिखौ मावनो गोसो जायो बिरादनो गाहायाव खालि सयथिबो सिन्देलनि गाहायावबो दं नानै नै सिन्देलनि गाहायावबो दं आंना सिन्देला एसे उसिन जाबावो बेयाव ओरै बिसिना लाना उन्दुफैनोबाबो हागोन दा फुरा फिथाइखौ नायबाय थानो नायनो नै बिफां हायदा नै बरिया नै गैया ओरैबायदि मोजां फिथाइ दङ मोजांखाबो नायलाय सेलिं खालामखांजोब्बाय नै बेखौबो फानखांबाय 12 मासियाखा आरोना फिथाइ जोब ओरैबो फांसे आरो फांसे दंबावो नै मोजां फिथाइ दङ नायगोन नै ओरैबायदि मोजां नायगार थाइखायो नायगोन आरो बिदिखौ बोरै मावालाखैनो थानो दे जों बर'फ्रा दाबो बिदि नलेजखौ लायाखैना बेखौ सुदो हानिफ्राय बेसे गोजौ बियो दालाय थांनाया नै बान्दा कफिया नायदो
फुरा बिराद देरबाय थोबसेयाव गैयाबाबो 2 किल' 2.5 किल' 2 किल' 2.5 किल' बिनि खम गैया 2 किल' 2.5 किल' थोबसेयाव फुरा माबानि दाउखि हासारनि माबा बियो दाउखि हासारनि कमाल ओरैबायदि मोजां मोजां बेसेबांबा गिदिर गिदिर नै बाब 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 बिराद मोजां सोरबाफोर जुदि गायनो गोसोबा दाउखि हासारजों गायनानै मोजां प्रडाक्ट लानो हागोन नायदो माने खम परिमानबाबो बारा परिमानबाबो जेबो उसुबिदा गैया दाउखि हासारा स' जाबायना थ'दो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन स' नोंथांमोननोथ' देखायखाबाय माखासे ओरै बैग्रिखौबो देखायबाय ओमफ्राय नैबेसोर जाहैबाय बेयो बान्दा कफि आरो हरैहाय दहाय मटर सटर देखायबाय बे फुरा माने दाउखि हासारजों बानायनाय जाहैबाय दाउखि हासारजों बिराद मोजां जायो सोरबाफोर ट्राइ खालामनायनानै नायनो हागोन गायनो गोसोबा दाउखि हासारजों नै फुरा माने बेखौथ' मानसिफ्रा गिदिर गिदिर जाबायना ओमफ्राय मेडिसिन होनानै देरहोनाय माहोनाय साननानै जानोनो गिलायलायो आरोना गिदिरा स' दा जोंबो लाबाय थाइनै थाइथामसो लाबाय स' भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै आसा खालाम नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन होननानै स' भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो स' बेबायदिनो सापर्ट होबाय था स' बाय बाय स्ट्रबेरि नै गुदिजों ब्रान्स जानानै थायो बुस्थुआ ओरै लाबोलाय निलु माबायदिखौ लाबोदों नायनो स्ट्रबेरि बिराद गोमोनखानि बरिया मोजां रं जाबाय खनसेबो खायाखैदां ना खाथ'वाखै दासो गोरलै ए बैयाव गोमोन थाइसिनदां जानाय नायनो हाब लाबाय दा खय केजि लाखो आं 2 केजि जाबायलै 2 केजि लाखाबाय नै 4 केजि लाबाय जाबो लाबाय न'आव जानो गोदै गोथावखानो खागासिनो फायखारिफोरनो हैनो 60 थाखा पार केजि दैलि 100 केजिया थांखायोनो आरो फायखारिफोर फैनानै खाफैबावो बेलेग बेलेग कफियाबो लाबाय नै गिदिर गिदिरखा कय केजि जागोन सुनायजागौमोनलै बेखौ औ नायनो मना लायलाय नानि सेरनै जागोन नामा बेखौ सुनसै थोबसेयाव कय केजि जायो आयौ 3 केजि 3.5 केजि एसेल'सो खम थोबसेयावनो 3.5 केजि नै रावनाव कफिया बिदि जाया बेखौ ओमफ्राय मेडिसिन होनाय मानाय सानबावो ना ओमफ्राय नायदो जाथ'आ जेन'बा जानायनि थाखायसो गायनायमोन नालाय दा जाख'नो हायो नैबे 3 केजि एसे खम बाब होमबालाय मोननैजोंनो 6.5 केजि बाब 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 प्लास्टिकआ नानि प्लास्टिकआ नानि प्लास्टिकआसो जानोसै प्लास्टिकआथ' गैया